हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों नोंथांमोननि रिक्वेस्ट बायदियै बाहाय लाबोदों आङो आसाम टेट स्पेसियेल 2026 नि बड'नि एलपि आरो इउपि मोन्नैबो पार्टनिफ्राय आरो बिनि बेयाव मक टेस्ट लाबोनाय जादों जाय मक टेस्टआ जागोन नोंथांमोननि थाखाय नायबावहाय बड' पेपाराव थानाय थि दिन्थि दाजाबदा बा थि दिन्थि दाजाब महरनि सायाव जायखौ थि दिन्थि दाजाब महरबो होनो थि दिन्थि दाजाबदाबो बुंनाय जायो दा बिनि सायाव लाबोनाय जादों दा अदेबानि बेखौ आङो कमप्लिट कर्स हिसाबै नोंथांमोननो लाबोखांजोब्बाय गासै 100थासो दिहुननानै होखांखाबाय मोनथाम मोनब्रै बिजाब कालेक्सन खालामनानै बेनिफ्राय बेखौ नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन डिसक्रिपसनाव लिंक दङ दानिया नायदो जोङो बेखौ नायदिनि बेजों लोगोसे कमप्लिट कर्सखौबो नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै नायबानो जाबाय दाना नायदो नैबेवहाय जोङो नुदों मा बियो पेपार 2 नि आं खोन्थाना होनो नागिरदों माखौ होनाय जादों बिनिनो दाजाबदा दं नै दाजाबदानि बेयाव रोखोम सिगां दाजाबदा उन दाजाबदा थि दिन्थि दाजाबदानि थि दिन्थिग्रा दाजाबदा बेखौनो लानाय जादों बेजों लोगोसे बिसान दिन्थिग्रा दाजाबदा बेखौबो खनसेनो क्लासाव खोन्थाखानाय दङ बिसाननिखौबो बाहाय थि दिन्थि दाजाबग्रा आरो बिसान मोननै दङ आरो बेनिफ्राय सोदोब दाग्रा आरो बे सोदोब दायि बेखौबो खोन्थाखानाय दङ अदेबानि लाखांजोब्बाय दा जोङो थि दिन्थिग्रा दाजाबदा बिनि सायाव मक टेस्टखौ लानि नायदो जोङो गोबाव खालामाजासे गासै 15टा कुइसन लाबोदों जाहाथे गोसोखांफिनो आरो गोरलै गोरलैखौ होनाय जायाखै जायखौ जों बाहायला बुंनो थाङोब्ला बाहायला नाथाय बिजाबाव लिरनानै गालांबाय बेफोरखौ आं सोनाय जादों आरो फार्स्टआव नायदोनि जोङो मा दङ नाय गाहायनि बबेया गेबें सायख'नांगौनो आंनो सेरेना मुथासे हर होनदों सेरेना मुथासे बेनिफ्राय आंनो सेरेना आथुमसे हर होनना होदों बेनिफ्राय आंनो सेरेना आथिसे हर होनना बुंदों बेनिफ्राय आंनो सेरेना बजासे हर होननाय जादों अदेबानि बेयावहाय बुंनो थांनाया मा सेरेनाजों माबे थि दिन्थि दाजाबदा महरखौ जोङो बाहायो होनदों ओरैनो डाइलेक्ट हिसाबै जों रायज्लायनायाव खायफाया मुथाखौबो बाहायो आथुमखौ बाहायाबाबो बजाखौबो बाहायो नाथाय बिनिफ्राय जोङो जायाव बिजाबाव लिरनाय दङ बेखौसो जोङो लागोन दानगोन दा नङाबा जों माखासेखौ डाइलेक्ट हिसाबैसो लागोन जायखौ जों ओंखायनो लानाय जादों बेवहाय आंनो सेरेना आथिसे हर होननाय दङ नैबे राइट एन्सारा आथिसे जागोन जोङो मुथाखौबो जेनेरेलि बाहायलाबायो बजाखौबो बाहायलाबायो होनदों मानोना आथि सोदोबखौ जों बावलांबाय नाथाय एक्सुवेलि आथि सोदोबासो बिजाबाव दङ बेखौसो जोङो सोंनायावबो मोनगोन ओंखायनो आथिसे होननाया सि नाम्बार अपसना कारेक्ट दा थि दिन्थि दाजाब महरनि सायावनो मानो मक टेस्ट लाबोजोबखो साननो हागौ नोंथांमोनहा नाय आङो 2021 नि 6 शिडिउल टेटनियावबो खोन्थाखादोंमोन मोनसे पेपारावनो मोनथाम थि दिन्थि दाजाबदानि कुइसन फैदों थि दिन्थि दाजाबदानि गोबां सिलेबास दंमोन नाथाय थि दिन्थि दाजाबग्रानिखौ मोनथाम फैदों आं जायखौ नोंथांमोननो होखांखाबाय अलरेडि सिगाङाव भिडिअ'आव क्लास लाखांखाबाय बिनि सायाव माने सल्भ खालामखांबाय पेपार सल्भ बेखौ नोंथांमोना नागिरनो हागोन नायनानै प्ले लिस्टआव थांनानै दानिया नाय बुरै थैदोंना थैदों माइरं खेन्दासे एरदों बे एसे इन्टारेस्टेड जोंना मानो होनबा फरायै रायथाइ फरायै खन्थाइ होनाय दङ बेफोरखौ बिदि होननानैनो सोंगोन आरो गाहायाव दाना बाहाय नायदों मा बुरै थैदोंना थैदों माइरं खेन्दासे एरदों होनदों गोजौनि मेथाइ सारिनि बबे सोदोबा थि दिन्थि दाजाबदा होनदों माइरङा ना एरदोङा ना खेन्दासे ना थैदोङा होनदों दा बियो मा बबेया होनबा खेन्दा सोदोबा जोंना माइरंजों बाहायजाग्रा होनदों माइरंखौ खेन्दासे खेन्दानै होनना सानो होनदों दा बे खेन्दाजों माइरंजों सोमोन्दो दङ होनदों दा बे मेथाइखौ होआबाबो खेन्दा सोदोबखौ माइरंजों सोमोन्दो थानाय हिसाबै सोंनो हागौ ओंखायनो गोसोखांनाय जादों दानिया नायदो गायना सोदोबखौ बाहायनाय जायोनो गायनाखौ माजों बाहायनाय जायोनो औवाजों थुरि जिगाबजों सेरनाजों गथा बेसादजों होननाय दङ नै बबेबा मोनसेजों बाहायगोन राइट एन्सारा थुरि जिगाबजों बाहायनाय जायोनो गायनासे गायनानै होननानै बेफोरखौ जोङो ओरैनो रायलायलायानो बा बबेबा ओनसोलाव रायलायो जानो हागौ नाथाय गोबां जेनेरेलि रायलायला आरो आं थानाय ओनसोलावथ' गैलानो दाना सै सोदोबखौ बाहायनाय गुबै आदबा जादोंनो सैखौ माजों बाहायनो आदबै फिथाइजों जायो ना थाइजौजों जायो ना बिलाइजों जायो ना रांजों जायो गेबें दाना सायख'नांगोन आरो दानिया होमब्ला मा जागोन बेयाव बेनि एक्सुवेला थाइजौखौबो नायोबा जोङो फिथाइजोंखौ बाहायनायखौ नुदों नाथाय थाइजौआ स्पेसियेलि मोनसे फिथाइसो आरो इन जेनेरेल गासैबो फिथाइजोंनो सैसे सैनै सैथाम सैब्रैखौ जों बाहायो ओंखायनो फिथाइजोंसो राइट एन्सार जागोन नाथाय थाइजौ एबा आपेल माबा मोनसे स्पेसिफिक होयोबा जोङो बेयो जानाय नङा बेखौनो लादो बिलाइजोंथ' नङा रांजोंबो नंखाया ओंखायनो बेयो फिथाइजों बेनिफ्राय गेबें फिननायखौ सायख' 5 नाम्बाराबो बेनिफ्राय नायदो दै दायसे हर दैखौ दायसे दायनि होननाय दङ दै दायसे हर राइट एन्सार नामा बिलाइ दायसे हर माइरं दायसे हर मैगं दायसे हर होनदों दा बेयावहाय नुबाय जोङो दाय सोदोबखौ माजों बाहायनो राइट एन्सारा मैगंजों बाहायनाय जायो होनदों मैगंखौ दायसे दायनि होनाय जाहैदों इन जेनेरेलि जोङो नाथाय मुथासे मुथानैखौनो दा खोथा हिसाबै मुथा बाजाराव बायनाय हिसाबै जोङो मुथासे मुथानैखौनो नुदों नाथाय दायसे दायनि होननानै बाहायोमोन होनदों गाहायनि बबेयाव थि दिन्थि दाजाब महर दांखौ गेबेङै बाहायनाय जादों दांखौ गेबेङै बाहायजानाय थि दिन्थि दाजाब महरखौ होनदों
मा होनदों सरि बाहायनाय जादों नङा बाहायजायाखैसो होनदों नेगेटिभसो बियो गाहायनि बबेयाव थि दिन्थि दाजाब महर दांखौ गेबेङै बाहायनाय जायाखै बाहायजायाखै आरो गोरोन्थियै बाहायजादों। आंनो दैखौ दांनानै हर होनदों नुनायावथ' थिगैनो जादों बादि मोनो। आंनो दांनै माइ लाबो माइखौथ' दांसे दांनै होनखायो राइट। बिस्रा थालिर दांसेमानि मोनदों थालिर बिदांखौबो दांसे दांनै होनो बियो दांनै गम फिथाइ लांदों गमाबो माइजों एखे बिदाङावनो गोलैयो दांसे दांनै। दाना नैबाव आंनो दैखौ दांनानै हर होनदों बेथ' जोङो थि दिन्थि दाजाब महर दांखौ बाहायनाय जायाखै बे दांनाय आखाइजों दांनाय टाच खालामनानै हरनायसो थिननाय जादों बा गोरोन्थिया बेनोमोन ए नाम्बार अपसन एआ। थोब थि दिन्थि दाजाबदारखौ गोरोन्थियै बाहायनायखौ सायख'नो थोब फिथोब एबा जोंखौ बल दलुर बेसाद आरो फिथोब बेसादखौ जोङो थोबखौ बाहायनाय जायोमोन जिहेथु बाहाय अब्ला गोरोन्थिया मा जागोन नै फिथोब थोबसे बेथ' जाखाबाय बल थोबसे थोबनै बलावबो बाहायो कफि थोबसे थोबबा लिरदों बेबो कफि बान्दा कफि फुल कफि बे बिबार थोबसे थोबनै बेखौ बाहायनाय जायो कफियाव। बेनिफ्राय एम्फौ थोबबा होनदों एम्फौ थोबबा बेथ' जाया एम्फौनि फिथोबखौनो बाहायखादों जोङो थोबसे थोबनै होननानै नाथाय एम्फौ थोबबासो होनना बुङो बे गोरोन्थि आरो। हथात गोसोखांहोनाया मा थोब एबा थोब दाजाबदाखौ माबेयाव बाहायो गेबेङै बेखौ खिन्थानाय जादों आरो। हानजा सोदोबखौ बाहायनाय जायो बेखौथ' हागोन बयबो नङा होमबा मोसौजों अमाजों मानसिजों दाउजों राइटआ माजों मानसिजों जोङो हानजा बाहायो अमाजों जोङो बा जुनारजों जोङो फालो बाहायो बे ओमफ्राय बेबायदि बाहायनाय जायो बेखौ गोसोखांदो। आखा सोदोबखौ बाहायो माजों आखा मैगंजों बाहायो ना फिथोब थोबग्रा बेसादजों बाहायो ना बिफांजों बाहायो ना माइजों बाहायो। माइनि खोथिया फुनायनि मुथाखौ आखासे आखानै होनो जेराव 8 आखाजों दांग्रिसे जायोमोन गोसोखांदो जायफ्रा माइ आबाद मावो नोंथांमोनहा मोनथिगोन। आरो माइ गोमोननि खानायखौ बजासे होनो आरो बजासेनिनो जोङो बजासे खालामनो एबा बजा खानो थाखाय जोङो आखाइ जाथुमजों हायै थननानै फाननानै गालांनायखौ जों मोथि होनो जिहेथु मोथिखौ ज' खालामनानै बजा खागोन बजानिफ्राय लाबोनानै मारा होफैगोन बेमोन आरो। दाना नैबे आखाया जाहैबाय जोंना मा खोथियानि सायाव आरो खोथिया फुनायाव। थाइगिर बिखं लांदां लाबोफा होनदों दा लांदां जायगानि बेयाव गेबेङै बबेखौ बाहायोबा बे बाथ्राया थाइगिर बिखं लांदांसे लाबोफा होननाया आबुं जागोन होनदों। थाइगिर बिखं थाइसे लाबोफा थाइगिर बिखं फिथाइसे लाबोफा थाइगिर बिखं खंसे लाबोफा थाइगिर बिखं गंसे लाबोफा होनदों होमबा राइटआ मा जागोन खंसे। बिखंखौ जोङो खंसे खंनै बाहायनाय जायो थाइगिरनि बिखङानो जा साम'नि बिखङानो जा साम' बिखं साम'जों जाग्रा साम'खौ होनाखै साम' खावजां बादि मोनसे दङ बिखं बेखौ होनदों साम' बिखं बे बिखं खंख्ला बेखौ जोङो माजों बाहायो बेखौ गोसोखांदो आरो होमबा बेयाव थाइगिर बिखं खंसे। आवाय सोदोबखौ बाहायनाय जायोनो गुबैयै आवाय आखाइ थालानि जखा सुनायाव आवाय बाहायो नंगौना नङा। मुथा खाजाग्रा बेसादजों आवाय बाहायो लाव लाव बेसादजों आवाय बाहायो गोलाव बेसादजों आवाय बाहायो। हथात जोंना बेयाव दङ मा आखाइ थालानि जखा सुनायाव जोङो आवाय बाहायो होनदों जायखौ जोङो दा जेनेरेलि बयबो बाहायनायखौ खम नुसै आंहाबो बाहाया नाथाय आंबो बिजाबाव मोननायखौसो नोंसोरनो होदों जिहेथु गोसोआव फैनायनि एबा बिजाबनिफ्रायसो दानगोन जिहेथु जेनेरेलि बाहायग्राखौथ' जों हाखागोनानो। गोरोन्थिखौ सायख' जेराव गोरोन्थि थि दिन्थि दाजाब महर बाहायनाय जादों बेखौनो नायदो दानिया नैबाव गोरोन्थिखौ सायख' 12 नाम्बार गोरोन्थिखौ सायख' जेराव गोरोन्थियै थि दाजाब महर बाहायनाय जादों बेयाव मा होनदों नाय गामसानि गोलावा मुबा होनदों आंनो आसि मोनब्रै गय लाबो अख्राङाव जोमै दख्लाबसे जादों दैयाव मोजोमसे गोजोमना था होनदों। दा बेयाव जोङो नुबाय मा गामसा एबा सिखौ जोङो मु हिसाबै बाहायो ओंखायनो मुसे मुनै मुब्रै मुबा बेयो राइट जाना दङ। आंनो आसि गय मोनब्रै लाबो गयखौबो आसि बाहायनाय जायो गयखौ फिथाइ खावनायखौ आसि होनाखै बेयाव बेदानिफ्राय बोखानाय दालाय फिसा फिसाखौ जोङो आसि होनदों बेबो राइट एन्सार जाना दङ। अख्राङाव जोमै दखरसे दखरनैखौ दख्लाबसे दख्लाबनै होनो जोमैखौ बेबो राइट एन्सार जाना दङ। दैयाव मोजोमसे गोजोमना था होनदों मोजोमसेथ' दैयाव मोजोमजोंथ' बाहाया दैयाव गोजोमनानै गोजोमसो जागोन गोजोमनानै थानायखौसो होनो गोरोन्थि बियो दियानो गोरोन्थि। बेनिफ्राय नायदो बिया सोदोबनि सोमोन्दो गोनां बाहायजाग्रा बिया माने हाबा नङा दे बियो हाबा नङा बिया सोदोबनि सोमोन्दो गोनां बाहायजाग्रा बेसादावनो माइ गय फाथै दै दा बे बबे सोदोबजों बाहायनो फाथैजों बियाखौ बाहायनो जोङो दा जेनेरेलि जोङो मुथासेयाव 20था मा होयो फाथैखौ 20था गां होयो गांसे गांनै गांथाम गांब्रै 20था 20था गांजों मुथासे जायो फाथैया। बेनिफ्राय
बेबायदिनो मुथा मुथा 20था मुथासो बिया मोनसे होनना बुंनाय जायो बिया मोनसे ओंखायनो फाथैजों सोमोन्दो दङ 20 मुथाजों बिया मोनसे जायो होनदों जेरै जाय जोंहा दिस्तायाव जोंना बेसेबां थायोमोन 24 पेज थायोमोन दिस्तासे थिग बेबायदिनो बर'नियावबो मुथासेयाव फाथैयाव 20था बिलाइ थायो होनदों बेनिफ्राय 20था मुथाजों मुथा 20थाजों बिया मोनसे गोरोन्थिखौ सायख' थि दिन्थि दाजाबदानि गोरोन्थिखौ सायख'नांगौ मा अमा बुन्दा थुरि बुन्दासे जिगाब बुन्दाबा खासि हाग्रा बुन्दानै होनदों बेथ' जोंना थि दिन्थिनि खोथासो होनदों अमानि खोथाथ' फैयासै अमा बुन्दा बेनि गोरोन्थि जिगाबजों बुन्दासे बुन्दानै थुरिजों बुन्दासे बुन्दानै खासि हाग्राजों बुन्दासे बुन्दानै जों बाहायदों राइट जोब बेयो नैबे दाना मस्ट कनफिउजन खालामग्रा अन्थाइ साननायाव बाहायजानाय गोरोन्थिखौ सायख' होनदों अन्थाइ साननायाव अन्थाइखौ जोङो थरसे थरनैबो होनो गरसे गरनैबो होनो थाइसे थाइनैबो होनो मोनसे मोननै नैबे गोरोन्थिथार आरोखि मोनसे मोननैया बेयाव राइट एन्सारा जोंना मोनथाम जाना दङ नाथाय कनफिउसना बे आंबो नोंथांमोनखौ कनफिउसनावनो दोनहरगोन बे जाहैबाय मा जेनेरेलि अन्थाइखौ थाइसे थाइनै बाहायो जिखौबो बिजाबावबो मख'नाय दङ थाइसे थाइनै अन्थाइ थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै होनना अन्थाइ गेलेनाय थाइसे थाइनै अन्थाइखौ फिथाइ नङा नाथाय अन्थाइखौ थाइसे थाइनै बाहायो जेरै मेगना फिथाइ नङा मेगनखौ थाइसे थाइनै बाहायो थिग बेबायदिनो अन्थाइयाबो फिथाइ नङा एक्सुवेलि नाथाय बेखौ थाइसे थाइनै बाहायबोदों आरो ट्रेडिसनेलि गोदोनिफ्रायनो बेखायनो बेखौ जोङो गोसोआव लाथार थाइसे थाइनै होननानै बाहायनाय दानिफ्राय बेनि बेलायाव जों आथिखालाव गरसे गरनै बाहायनायबो नुदों गथ'फ्रा बाहायो थरसे थरनै होननानैबो जों बाहायनाय नुदों जेरै हाथरखौ थरसे थरनै बाहायो नाथाय हाथरखौ गरसे गरनै होना बे नाथाय थाइसे थाइनै होना दा थरसे थरनै गरसे गरनै होननानै जों थरखौ बाहायबोदों नाथाय गोदोनि समाव थाइसेखौल' बाहायोमोन थाइखौल' बाहायोमोन जों उन्दैयाव थाइसे थाइनैखौनो बाहायबोदों गेलेनायाव अन्थाइ गेलेनाय गर गेलेनायाव अन्थाइनि गावलायनाय गेलेनायाव बेफोरबायदि बाहायनायाव नाथाय आथिखालाव गर आरो थर बाहायदों दा बेखायनो एक्सुवेलि थाइया जानांगौमोन नाथाय गर आरो थर जुदि थाफायोब्ला बिसोरखौबो बेखौ होनो एसे सिन्था खालामनांगोन कुइसना जुदि फैबाय बायोबा एबा थाइ सोदोबखौ गाहायनि बबे सोमोन्दो गोनां बबे बेसादजों बाहायो होननानै अपसनाव अन्थाइ थायोबा बेखौ बाहायथारनांगोन मेगन थायोबा बे थाइखौ होथारनांगोन बे ओमफ्राय फिथाइ थायोबा बे थाइखौ होथारनांगोन बे राइट आन्सारा जाथारगोन बेनिफ्राय गरसे गरनै थाफायोबा एसे सानदो बबे बबे गैया बेखौ नागिरदो आरोखि जेरै आं दा होनाय कुइसना बेबादि बेयाव मा बबे थरसेखौबो बाहायो गरसेखौबो बाहायो थाइखौबो बाहायो नाथाय मोनखौथ' बाहायखाया मोनसे मोननै दा होनखाथार उन्दैफोरखौबो फोरोंनो बे दा ओंखायनो बे राइट एन्सारा जोंना गोरोन्थि बाहायनाया मोनानो जागोन आरो दा बे अब्ला नोंथांमोना नायदो बेखिनियाव जोंना जोब्बाय बेखायनो आं मोनसे खोथाखौ खोन्थाहरनो जोंहा न'आव जेखौ गथ'फ्रा उन्दैनिफ्राय सोलोङो जोंबो बिमा बिफानिफ्राय उन्दैनिफ्राय सोलोंदों बेफोर बुस्थुफोरखौ जोङो न'आव गोरोन्थियै फोरोंबोनायावनो जोङो गोरोन्थि जायो नाथाय आनजादनि समावथ' गेबेंखौसो सोङो बेखायनो जोङो बेयाव गेबेंखौ आन्दाज मोना आरोखि जेरै थिग बेबायदिनो बेयाव थाइ आरो गरनि बेलायाव कनफिउसन जानाया गथ'आ गरसे गरनै होनोबाबो नों खिन्थानानै होआखिसै थाइसे बाहायनांगौ होननानै ओंखायनो बेयाव जों बेखौनो लाबोबाय बेखौनो राइट सानबाय आरो दासिमबो सोरबा मोनसे मोननै होननानै बुङो गासैखौबो मोनसे मोननै होननानै फोरोङो गथ'आ होनोबा बेखौनो अके खालामनानै लाजोबो सुद्रायनानै होआ दायो गथ'आ देरबा बेनो गोरोन्थि जाहैगोन आरोखि दा बेखायनो जोङो उन्दैयाव सोलोंनो गोनां आरोखि दा बेखिनिमोन एसेनोसै गोजोन्थों।